YouTube channel दिनैहाय जोंना gospel shoot दङ so मेकआप खालामखांबाय आरोना माने मेकआपखौ आंनो खालामदोंमोन ओमफ्राय माने टाइम मोनाखै आरो shoot लानो so मेकआप जोब्बाय बेनिफ्राय शूटिं खालामगासिनो दं आरो आं नोंसोरनो एसे देखायनोसै बेहानो shoot खालामगासिनो दङ गिर्जानि बेयो बेनिफ्राय बेयो जोंहा शूटिंनि थाखाय फैदों लकेशन नायनो हागोन वाव हाजो ओरै दङ नै फैलागासिनो मालाय जोंहा फैग्रोबाय आंजों दङ सिंगार हद' हेल' सिंगार बियो इसको एसे दिखायनोसै मोजां फेन लागोन आरोना सुटखौ नायनो हागोन फैगासिनो नै सिख्लाफोरा ज' ज'नो गोजा ड्रेस गाननानै Rasanya, aduh, gitu banget ya. Beda, boy. Beda Bima selesai. Boy, aku video malah. Bapak ini selesai ya. Sorry. Naturफोरखौ जानो नांगोन Malaysia एक्ट्रेस जानो खालामदोंसो Music'ası damgra biter. Ini mah? Dari kemana? Oh my god. Sekali lagi baik. Bas tira satu. Sabai. Ayo, hai apa? Ada sih.
그래. 반자이, 미스터 반자이. 자, 그 소리 나는데. 미스골 biếc ong thấy biếc baby đi cô này 그래 biếc जों हादायावहाय शुटिं सोलिगासिनो आरोना नै लकेशना थुक्राझार ओमफ्राय हाय ओरैबो दंना आब' ओइ आब' दिजा हाय